हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ एसएससी जीडी कनस्टेबल एग्जाम सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना माबायदि एग्जाम होदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जायफोरा एग्जाम होखांबाय बिनिफ्राय सेलेक्शन प्रसेसा माबोरै जामारगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जायफोरा एग्जाम पास जादों नोंथांमोना 100% साख्रि मोनगोन दा माबोरै मोनगोन आं बेखौनो नोंथांमोना माखासे ट्रिक्स होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला मानोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो डिफेन्स लेभेलनि जब आपडेट मोनगोन बेनिफ्राय सिभिल जबनि नोंथांमोना आपडेटखौ मोननाय जागोन दा बेखौ नायनोब्ला जों जेब्लायबो थांग्रोनांगोन अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर दा जों अफिसियेल वेबसाइटआव थांनोसै बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो जाय नोंथांमोना दासान्दि एसएससी जीडी कनस्टेबल एग्जाम होगासिनो दङ एन्सार की नायनोब्ला जोङो मोनसे अपसन मोनो एन्सार की होननाय दा जों बे एन्सार कीआव थुनाय लोगो लोगोनो जों गासैबो मा एन्सार कीस फैदों जों बेखौ गासैबो नायनो हायो दा बेखायनो लोगोफोर जों जेब्लायबो नैबे एन्सार कीआव थुना होनांगौ दा एसएससी जीडी कनस्टेबलाबो थाबैनो एन्सार की होगोन दा गुबुन पस्टना होगासिनो दं एन्सार कीया जाय एग्जामा अनलाइन जायो बेखौ थाबैनो होखायो एन्सार कीया थ' बेखायनो एसएससी जीडी कनस्टेबला एग्जामा सोलिगोन 30 डिसेम्बरसिम बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ ओंखारगोन एबा एन्सार कीया ओंखारगोन बेनो जाबाय जानुवारियाव दा जीडी कनस्टेबलाबो थाबैनो होगोन मानोना अनलाइन एग्जामा थाबैनो खायो आरो दासान्दि एसएससीआ थाबैनो एन्सार की होगासिनो दङ दा बेखायनो आं नोंथांमोननो साजेस्ट खालामो जाय नोंथांमोना दासान्दि एग्जाम होथ'वाखै थ' जेसेबां हागौ नोंथांमोना फरायनानै एग्जामखौ हैबानो जाबाय आरो जायफोरा एग्जाम होदोंमोन नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनखो दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरनो हागोन दा लोगोफोर दानिया जों थांसै सेलेक्शन प्रसेसआव मारै खालाममारगोन एसएससी जीडी कनस्टेबलाव आरो काट अफ बेसेबां थांनायनि लामायाव दङ बेखायनो जों नायनांगोन जेब्लायबो अफिसियेल नटिफिकेशन दा अफिसियेल नटिफिकेशनावसो गासैबो डिटेल्सआ थायो पस्टआ बेसेबां दङमोन आरो काट अफआ बेसेबां थांथावना जों बेखौ नायनोसै दानिया दा एसएससीआव लोगोफोर माखासे फेज 1 फेज 2 आरो फेज 3 सिम थायो बेनो जाबाय फार्स्टआव नोंथांमोननिया रिटेन एग्जाम एबा सीबीटी एबा अनलाइन एग्जाम नोंथांमोनखौ लाग्रोनाय जागोन दासान्दि जाय सोलिगासिनो दं अनलाइन एग्जाम थ' बेनिफ्राय सेकेन्डआव फैबाय PST जायफ्रा एग्जामाव पास जागोन नोंथांमोनासो PST एबा रानिं खालामनो मोनगोन आरो लोगोसे दानिया 3आव फैबाय बेनो जाबाय जायफोरा नोंथांमोना PSTआव एबा रानिं पास जागोन नोंथांमोनखौहाय मेडिकेलाव लेंहरगोन बेनिफ्राय जायफ्रा मेडिकेलाव पास जायो नोंथांमोनासो एपइन्टमेन्ट एबा नोंथांमोननि साख्रिया जागोन आरो नोंथांमोना ट्रेनिंआव थांनो हागोन दा बे माखासे एसएससीनि माखासे प्रसेस दा बेनो आरो लोगोफोर फार्स्टआव अनलाइन एग्जाम जाग्रोयो एसएससी जीडी कनस्टेबला नाम्बार 1आव एग्जाम जाग्रोगोन दासान्दि जाबाय थानाय बेनिफ्राय सेकेन्डआ जाबाय PST एबा रानिं बेनिफ्राय थार्डआ जाबाय मेडिकेल दा बे मोनथामानो इम्परटेन्ट दा फार्स्टआव नोंथांमोननि इम्परटेन्टआ जाहैबाय गिबियावनो सबसे साबसिन एबा नोंथांमोननि मावनो गोनां खामानिया जाबाय फरायनाय आरो अनलाइन एग्जाम लिरनाय थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोननि माखासे स्पेशेल ट्रिक्सआ बेनिफ्राय माबोरै सिलेक्शन खालामो दानिया जोङो नायनांगोन भेकेन्सिखौ थ' भेकेन्सिखौ नायब्लासो जों मिथिगोन नालाय काट अफआ बेसेबां थांथावना दा नायदो लोगोफोर थ' नोंथांमोना नायदो भेकेन्सिसा 25,271ल' दं अनलि थ' बेखौ नायोब्ला CRPF 000 दा मानि थाखाय 0 जादों नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों मानोना नेक्स्टआव मोजां भेकेन्सि फैफिनमारगोन एबा फैफिनगोन एसएससी जीडी कनस्टेबलाव जेब्लायबो भेकेन्सि ओंखारोब्ला 50,000नि बारा ओंखारोमोन 77,000 गाहाम ओंखारदोंमोन प्रिभियास रिलियाव ओमफ्राय CRPFआवनो बयनिफ्राय बांसिन भेकेन्सि ओंखारोमोन नाथाय देग्लाय 0 दा बेखौ नायोब्ला एक्सट्रा पस्ट दङ CRPFआव बेखौ थाबैनो रिलिज खालामनो हागौ एबा एसएससीआ ओंखारफिननो हागौ बेखायनो नोंथांमोना जायफ्रा दासान्दि एडमिट मोनासै एबा एग्जाम होनो मोनासै थ' नोंथांमोननि थाखाय मोजां स्कप फैफिनगोन नेक्स्टआव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामना लानो हागोन नाथाय बैसोआसो खायसेना थांग'सिगोन दा बेनोमोन लोगोफोर भेकेन्सिया दा बेनिफ्राय काट अफआ बेसेबां थांगोन जों लास्टआव सावरायगोन जोबनायथिं जोङो माखासे एनालाइसिस खालामगोन काट अफ थांथावना मानोना माखासे गोबां खोथा दङ लोगोफोर बेनो जाबाय नेगेटिभ मार्किंबो दङ नोंथांमोनाथ' मिथिखादों दा बेखौ दोननानै जों दानिया गुबुन प्रसेसआव बारनोसै थ' दानिया जायफ्रा एग्जाम पास जासिगोन नोंथांमोना बेसेबां खारमारनांगोन बेखौ नायदो बेयाव 1600 मिटार्सबो दङ बेनिफ्राय 5 किल'मिटार्सबो दङ दा बबे मोनसे जागोन खायसे कनफिउस जागासिनो दङ दा नाय लोगोफोर जायफ्रा एग्जाम पास जागोन नोंथांमोना रानिं खालामनांगोन नालाय बे जाबाय फेट एबा PST टेस्ट होनना बुङो नोंथांमोना हौवाफोरा खारनांगोन 5 किल'मिटार्स खारथारनांगोन 24 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 1.6 एबा 1600 मिटार्स खारनांगोन 8:30 सेकेन्डआव एबा 8 मिनिट 30 सेकेन्डआव नोंथांमोना खारनांगोन बेनो जाबाय लादाख स्टेटनि अनगायै एबा लादाख रिजननि अनगायै होनना बुंदों आरोना देट मिन्स नोंथांमोना नर्थ इस्ट एबा जायखिजाया अल इन्डिया लादाखनि अनगायै हौवाफोरा 5 किल'मिटार खारनांगोन आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स खारनांगोन आरो जायफ्रा लादाख रिजननि थ' बिथांमोना अनलि हौवाफोरब्लाबो बेयाव नुदों नोंथांमोना 1600 मिटार्सल' खारनांगोन होननानै बुंनाय दङ लोगोफोर थ' बेनिफ्राय नोंथांमोना आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्सल' मोनदों 4 मिनिट्सआव
दा जोबोर मोजां बिथांमोनहाय जोबोर मोजां स्कप दङ नाथाय नर्थ इस्टना जेब्लायबो 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1.6 एबा 1600 मिटार्स खारनांगोन 8 मिनिट 30 सेकेन्डआव थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों जेब्ला नोंथांमोना रानिं खालाम थांगोन अब्ला मोनसे फर्म लांफानांगोन बेखौ नोंथांमोना कमप्लेन होनो हायो आरो जुदि नोंथांखौ जेनेरेल होननानै जुदि लानो नागिरा हाइट खमनि थाखाय मानोना नोङो ST नालाय थ' नोङो कमप्लेन होनो हागोन बेखौ जोङो लांनोब्ला मा खालामनांगोन 11.5 मोनसे फर्म दङ बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लां अब्ला नोङो कमप्लेन होनो हागोन जायगायावनो नोंखौ जुदि रिजेक्ट खालामनो नागिरबायोब्ला थ' प्रिभियास रिलियाव खायसे खायसे ST फोरखौनो जेनेरेल हिसाबै लादों आरो रिजेक्ट खालामदों हाइटनि प्रब्लेमाव थ' जायफोरा हाइट प्रब्लेम नोंथांमोना बे खामानिखौ मावथार नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन फिउचाराव दा बिदिब्ला जों नायनि फै बेसेबां हाइट नांगौ नोंथांमोना नायदो बेसेबां हाइट नांगौ नैबे 11.5 फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लां जेब्ला रानिं खालाम थांगोन दा हाइटआ बिनाय दङ 170 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 157 बे जाबाय जेनेरेल दा जोंनो बेखौ नाङा लोगोफोर जोंहा माखासे रिलेक्सेसन थायो नालाय दा बि नाम्बाराव नायदो नर्थ इस्टनि गासैबो ST फ्रानो हौवाफोरा 157 सेन्टिमिटारावनो जागोन आरो लोगोसे हिन्जावफ्रा 147 बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो नोंथांमोना बेखौ लांफाथार थ' नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामना लां जाहाथे नोंथांमोनखौहाय रिजेक्ट खालामनो नागिरोब्ला बे फर्मखौल' दिन्थिना हो अब्लानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बे आरो लोगोफोर जेब्ला नोंथांमोना रानिं खालामनो थाङो जायफोरा हाइटआ खम थ' नोंथांमोना बे खामानिखौ मावथार स' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां जागोन दा बेनिफ्राय जों थांसै दानिया मेडिकेलाव थ' दानिया जों फैबाय चेस्टआव चेस्टखौ अनलि हौवाफोरखौल' सुनाय जायो बेखायनो STफ्रा जानांगोन 76 नर्मेलाव सेन्टिमिटार बेनिफ्राय 5 सेन्टिमिटार बारायनांगोन नोंथांमोना एक्सपेन्ड खालामबा गासै 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन बेनि बाराब्लाबो जेबो नङा नाथाय खमब्ला नोंथांमोना अन दा स्पट रिजेक्ट जागोन थ' बेखौ नोंथांमोना चेस्टखौ मोजाङै मोजां खालामना लाखादो जायफोरा एग्जाम पास जागोन बादि मोन्दों एबा पास जागोन नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था चेस्टखौ नोंथांमोना जेसेबां हागौ नोंथांमोना बेखौहाय बारायनानै होनो नाजा दा बिदिब्ला जों थांसै दानिया मेडिकेल लाइनाव मेडिकेलाव माबोरै खालामनाय जागोन आरो मा डकुमेन्ट्स लांफानांगौ बेखौबो जों मिथिनांगोन दा नै लोगोफोर जेब्ला मेडिकेलाव थांगोन नोंथांमोना लांफानांगौनो बे जाबाय HSLCनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबथारनांगोन प्रुफनि थाखाय बेनो जाबाय बैसो नेम आरो क्वालिफिकेसन थ' बेखौ नोंथांमोना लांफाथार दाबाव गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्स मा दङ गासैखौबो लांफाजोब जेब्ला मेडिकेल जागोन थ' बेनिफ्राय जों गाहायाव नायबावनोसै लोगोफोर माखासे नायनो गोनां दङ बेनो जाबाय डमिसाइल थ' डमिसाइल सार्टिफिकेट नोंथांमोना लांफाजोब बेनिफ्राय PRC दङब्ला लांफा PRC गैयाब्ला डमिसाइल जागोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना माखासे जुदि एक्सट्रा दङबा लांफाबानो जाबाय दा बेफोरनो आरो लोगोफोर माखासे नायनो गोनाङा थ' नोंथांमोना जाहाथे इसेबां खस्थ' खालामनानै बेफोरखौनो लांफायाबा रिजेक्ट जायोब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोद लस जागोन थ' बेनोमोन लोगोफोर मेडिकेलाव नोंथांमोनखौ माखासे प्राइभेट नायनाय जायो थ' नोंथांमोना बेखौहाय उनाव मिथिगोन दा ID प्रुफ लांफानांगोन मोनसे जेरै आधार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स मा दङ नोंथाङा लांफानांगोन अरिजिनेलखौनो बिनिफ्राय नोंथांमोना प्रिन्ट आउट मोनसे खालामना लां नोंथांमोना जेरक्स कपि गासैखौबो लांफाजोब आरो लोगोसे जायफ्रा NCC दङ नोंथांमोना माखासे एक्सट्रा मार्क मोननाय जायो आरो जायफ्रा नोंथांमोना बेयाव काट अफ होनोब्ला ओरैबायदि जागोन काट अफआ बेयाव लिरनाया 33आनो पास जायो क्वालिफाइडआ नाथाय लोगोफोर बे जाया जेब्लायबो दा काट अफ होनाय लोगोफोर काट अफआ बारा हाइ थाङा मानोना नेगेटिभ मार्किं दङ जि एग्जामाव नेगेटिभ मार्किं थायो बेयाव जेब्लायबो काट अफ बारा थाङा जायफोरा 45 मोनगोन STफ्रा नोंथांमोना फाइनालि नोंथांमोना रानिं खालामनो मोननायनि लामायाव दङ थ' बेनिसिम लोगोफोर SSC Gd कनस्टेबलनि माखासे क्राइटेरिया थ' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन